हेल' एभरिवान, नोंथांमोनखौ दिनैनि बे गोजोन मोनाबिलिनि गोदान भिडिअ बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। एक्सुवेलि नोंथां बेसेबां दिनै ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। एक्सुवेलि आं दायो थांगासिनो दङ जोंनि बे बाथौ मन्दिराव आरोना लोगोफोर। दानि खामानिया आद्रा जादों, बेखायनो दायो नैबेफोरखौ बे माइनाव लिरनाय ओमफ्राय नैबे आरनाय बायदि बायदि हानायफोरखौ बिबार हानायफोरखौ सिथाबफैनो गोनां जादों आरोना लोगोफोर। मोनाबिलियाव सानाव बानायनो हाजोबासै नालाय दायो मोनायाव बानायदों आरोना लोगोफोर। नै बेफोरबायदि साजायजोबदों लोगोफोर। नैथिंजाय बानायगासिनो दं आरोना नै माखासेफोरा दासो आरनाय सिथाबगासिनो दङ, दाबो जोबाखै आरोना, दासो बानायगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम, बोरै बोरै साजायो। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोफोर, आरो कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। बे जाबाय बाथौनि मोन्दाब आरो दै लोगोफोर, मोन्दाब साजायनाय बाथौनि मोन्दाब आरोना। ओमफ्राय नैथिंजाय दङ नुवाथारि आरोना लोगोफोर। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, मोजां नुदों ना गाज्रि नुदों कमेन्टआव बुंहरदो ना मा होनो लोगोफोर। एक्सुवेलि बेखौ मानो साजायदों होनना बुङोबा नोंथांमोनाबो मिथिखागौ जानांगौ, गाबोन से खाथि फोरबो फुजा दं नङा होमबा। से खाथि फोरबो फुजानि थाखाय बेखौ बानायदों आरो दै लोगोफोर, बेफोरबायदि साजायबोदों, बेफोरबायदि मोन्दाब बानायदों आरोना से खाथि फोरबोनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना से खाथि फोरबो फुजानि ब्लग भिडिअखौ नायनानै थागोन होननानै। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर ब्लग भिडिअखौ। दायो रेडि जाबाय, नै जाजोब्बाय आरोना, साजायजोब्बाय जा मोजां साजायखाबाय नै जाबाय नुवाथारि। ओमफ्राय नैथिंजाय दङ बाथौ गेजेरनि आरोना, ओमफ्राय नैथिंजाय दङ बिथिं माइनाव दङ आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ माबायदि नुदों। आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअफोरखौ नुबाय थानो मोनो। आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम मोनहैबाय थानो हायो। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन।